जुदि आं आंनि खाफालनि लिरनायखौ सोलायनो हायोमोनबा आं सोलायगौमोन। जुदि आं आइनि गोरबोआव दाजानाय बे आंनि दाखुरा महरखौ आं सोलायनो हायोमोनबा नोंनि थाखाय आं बेखौबो सोलायगौमोन। गोसोआ दिनै नोंखौ हाजासे मोननो नाजाबाबो आं गोरिब नखरनि फिसालाखाय आंनि बे महरा नायनो समायना नङैनि थाखायनो आं नोंनि जानो सानबाबो नोंनि जानो हामारासै। नोंनि खाफालानो मोजां, गोनां नखराव जोनोम लानानै बिमानि गोरबोआव समायना महर सोरजि जानानै गोसोनि हास्थायनायखौ, गोसोनि लुबैनायखौ नों मोनफुंनो हाबाय। दिनै आंबो गोनां नखरनि फिसाला जायोमोनबा आंनि महरखौबो आइया गोरबोआव समायनायै दायोमोनबा आंबो दिनै नोंबायदि गोसोनि लुबैनायखौ मोनफुंनो हागौमोन। मा खालामनो, आंहा खाफालानो गाज्रि। जिउआव आं नोंखौ मोननायनि आसाल' दोननो हाबाय। आं नोंखौ गावनिथ' खालामनो हायासै।